सुवाद अमा राजानिफ्राय पिकनिक जानायनि डनेसनखौ मोनलाङाबा बिनि न'निफ्राय दोरोद थारालां। ओइ अमा राजा, अमा राजा। हेपि निउ इयार सन्थला। हेपि निउ इयारखौ गुलि मार। हर फैसा डनेसना। आइला मानि फैसा डनेसन जालायखो ब्रा बे 1 थारिखआवलाय? पिकनिक जानोब्रा ज' जाजाय। आच्छा बार' थाइबानि लारु सासेयाव बेसेबां खांदों? सासेयाव 1000 नोंनिफ्राय 20,000 नांगौ। आइला आंनिफ्राय मानि एसेबां बुरजालै? ओरैनो एमएलए जागारदों होनबा नों। मालै सन्थला एमएलए बानो फैसाया बिफाङाव नांनानै थायो आरो। नांनानै थाया, नाथाय नोंनि बे उदैयाव ज' जानानै थायोब्रा। बेखौ हरदोब्रा गोदान बोसोरनि मुङाव। आइला सन्थला मा जाबावगोनब्रा नोंजोंबो? गोदान बोसोराव बेफोरबायदि बिनो हामालै, जेब्लाबो बिबाय थानाय जागोन मिथिगौ ना? आरो गोदान बोसोराव आंबो नोंनो हरनांगौबा आंबो हरबाय थानायसो जानांगोन मिथिगौ? बेफोर डायलगा आंजों सोलियालै अमा राजा। डनेसना हरलै, नङाबा नोंनि न'आव हारताल लगायगोन आं। गैया नों हारताल लगायना मा लगायो? आं 1 थारिखआव फैसा हरनो हायालै। आंबो 1 थारिखआवबाबो लानानैसो थांगोनब्रा नोंनिफ्राय। आइला गोदान बोसोरावनो बेफोरबायदि जायोबालाय बोरै जानांगौ जाखोब्रा? आं मिथिथारालै, हरनोबा हरलाय डनेसना। दिनै आं दोरोदालै नोंनिफ्राय डनेसन मोनलाङाबा। सोरबाखि पिकनिक जानायाव डनेसन होयो नामाब्रा? माबा मोनसे खामानिनि थाखाय बिदोंबा बेलेग खोथा। नों आंनाव थगायनानैबाबो बिनो हायोमोन ना खामानिनि थाखाय नांगौ होननानै। दा पिकनिकनि थाखाय डनेसन हरनांगौबाथाय मानसिफोरा मा साननांगौ जाखोब्रा आंखौलाय? आंलाय माला थगायफेरग्राब्रा? सैथोनि राजासो आं, बेनिखायनो हरदोब्रा। सैथो खोथा बुंनानैसो बिखायलां। ओइ सुवाद, नोंहासो गारि गुरा लाबाय, न' बिल्डिं खाबाय, माहाजोन जाबाय, नोंसो डनेसन होनांगौ मिथिबायना? आंखौ फाखायनानै लाब गैयालै। नैबे सन्थलाया जौ फाग्ला जानो हागौ, नाथाय जाम्बा नङा मिथिबाय? बापावै हेपि निउ इयारलै नोंसोर सानैनिसिम। हेपि निउ इयार। हेपि निउ इयार। मा फादो फाला हेपि निउ इयार ब्रा अमा राजा, मोजाङै होनब्रा। मोजाङैनो बुंखाबाय माथो आंलाय नोंखौलाय, आरो सिनि लगायनानै बुंनो रोङालै। ओमफ्राय बे बिबारालाय सोरनि? गोदान बोसोरनि मुङाव थबसि आरो दाउदैनो लानानै फैबायलां। मानो होफैदों नों? बे बिबार बारनायखौ बिसोरनो? गोदान बोसोरनि होननायखौ बुजिथारासै आरो होनबा नों। बांद्राय बारा बुजिनो नागिरालै बे अमा राजाया। गोदान बोसोराव मा गिफ्ट होयो होआ जेबो तालखौनो लायालै बियो। थफिराम। थबसि, इंराजिनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ नोंनिसिम जासिबायलै आं। नै बेखौ आजावदो। बुआ, बिबार होलायथारदों आंनि बेवाइफोर सनानो। गोजोननाय थाबाय थफिराम, आरो गोदान बोसोरनि नोंनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। जेबो नङा दे। बिबारा मोनबायना, थांदो बेवाइफोर न' सिङाव। बेवाइफोर थफसि, नोंनिसिमबो आंनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिबायलै। बेवाइफोर थफसि, नोंलाय मालानिफ्राय बेवाइफोर जाखो बेखौलाय? जायोब्रा, बेलाय सोमस्रिनि बिब' जायाखै होमबा? थिग बिदिनो आंबो बेवाइफोर जासैब्रा। दे नोंनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय थाबाय। आरो आंखौलाय? दे नोंनिसिमबो। आइला मा जाखो बेलाय? मानो नोंनिसिमबोल' होननानै थांखो बेलाय? माखौ इसेबां दै गोदौलायनाय मिनिखो नोंलाय? गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिबायना, थांदो थां। बापावै नैबे बिबारखौनो होलांबावाखै, बोरै थांनांगौ जाखोब्रा? आंनि थाखाय बिबार लाबोलायथारदों नों? आइला बे सासेयालाय माथो बांसिनसो थङालिलै थफिरामनि थाखाय। हरदो बिबार थफिराम। गिबियावनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबायलै दाउदै नोंनिसिम, आरो नोंनि न'खरनि गासैबो सोद्रोमानिसिम। बिबारा मोनबायना, थांदो न' सिङाव। आदा सन्थला, गोदान बोसोरनि नोंनिसिम गाहाम हामलायनाय थाबाय। नोंनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय थाबाय दाउदै। आदा एमाव राजा, नोंनिसिमबो गोदान बोसोरनि जोबोद गाहाम हामलायनाय थाबाय। दे नोंनिसिमबो, आरो मोजाङै मोजां थांनानै थानो हाथों, जौगालांनो हाथों। दा न' सिङाव थांदो। जागोन आदा। थफिराम, दिनै गोदान बोसोर नालाय आं नोंखौ बारा जेबो बुंला, अब्लाबो बेफोरबायदि बिबार होफैनायखौ दिनैनो जोबथा होननानै सानबाय आं। माखौ मिनिदों नोंलाय? बादो बेफोरखौ। अमा राजा, आंनो डनेसननि फैसा हरदोब्रा। बापावै मानि डनेसननि फैसालै? माबालै, अमा राजानाव फैसा बिगासिनो दङलां गोदान बोसोराव पार्टि जानो होनना। बयनावबो हाजारसे खांदों। बेहा एमएलए नालाय, बेनाव 20,000 बिदोंलै आं डनेसननि नामै। माथो होनोनो नागिरथाराब्रा बेलाय। हरबानो जायो ना अमा राजा। फाल्थु खोथा बुंनो हालै नोंसोर आंनि सिगाङाव, मिथिबायना? आरो ओइ सन्थला, नोंबो बांद्राय बिबाय थानाङालै। नों जुदि हराब्ला थाङाब्रा आं दिनै नोंनि न'निफ्राय। साला सुवादा दोरोद माननाय नङा नामाब्रा? 20,000 फैसा लानानैसो थांमारगोन नामाब्रा बेलाय? 20,000 गोजोन हरालां, 10,000खौनो हरगोन आं। जागोन दे, 10,000खौनो हरगोन आं।
बादलै 10,000बाबो जायो दे गारि गंसेनि भाराखौ मोनबानो जाबाय थाथ'र' लायगौ आं बापावै सन्थला अमा राजानिफ्राय 10,000 गोजोन फैसा मोनबाय माथोलै नोंलाय अमा राजानाव 20,000 बिनायखायसो 10,000 मोनदोंब्रा 10,000 बिनायमोनब्ला 5,000 हरगौमोन 5,000 बिनायमोनब्ला 2,000 हरगौमोनब्रा बियो बेनिखायनो खायदाफोरा लगायनानै 20,000 बिबायलां बापावै बिराद मोजां खायदा बाहायदों माथो नोंलाय गोदान बोसोरनि एसे दिमागाव हासार होनानै लादों र' आं बरिया हा नोंनालाय बिजनेसफोरालाय बोरै सोलिदों दखना बिजनेसआलाय बोरै सोलिनांगौ जाखो बर'निखौ बायनो नागिरा ना मानसिफ्रा हारसा बांगालफोरनावसो बायो थेवबो चालु खालामनांसिगोन बर'नावल' बायनाय बायदि दे जाफुंथारथों नोंनि बे साननाया धन्यबादलै खुलुमबाय स्टुडिअ आं दङ लाजुखि मयना आरो नोंथांमोननि आगोमा गिबियावनो नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लाब्रा नायगिरि नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोननि न'खरनि गासैबो सोद्रोमानिसिम दिनै आं स्टुडिअआव गोदानै जइन जादों बिथां बमब्रमाया बहाबा दंहैथ'योनो बेनिखायनो आं स्टुडिअआव रादाब फरायनो फैदों दानिया फैदो गाहाय रादाबावनो दङ दाउस्रि देलाय मुंनि आइजोआ बबेबा खनायाव खारखुमानानै दङ होननानै दा बे खारखुमानायाव लोब्बा दङ होननानै बिथां बमब्रमाखौ बयबो बुंसोलायदों नाथाय बुंनानैल' जानाय नङा खोथाया थारबो जानांगोन नाथाय बमब्रमाया जोबोद मोजां मानसि बियो मालाबाबो गाज्रि हाबायाव आगान होआ आरो बियो दाउस्रि देलायखौ मालाबाबो दोनहैयाखै बेनिखायनो नैबे लाजुखि मयनाया नोंथांमोननि सेराव बुंथिनानै होफैदों जाहाथे फैबाय थानाय समाव बमब्रमाया जेबो खहा जाया लोगोसे बे दाउस्रि देलाय मुंनि आइजोआ हाफांनिफ्राय 50,000 रां लांदों होननानै हाफांआ जोंनि सेराव बुंथिदों आरो गोदान बोसोरनि लाहार फाहार जेरावबो जेथिंबो पिकनिक जानायखौ जों बयबो नुनो मोन्दों दा जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों गोदान बोसोरनि मुङाव जाय बिथांमोना वाट्सएप ग्रुप एड खालामनानै पिकनिक जानायनि प्लानिं खालामदोंमोन बिथांमोननि प्लानिंआ जायासै होननानै जों खोनानो मोन्दों गोबाङानो पिकनिक जानो होननानै सिगां समाव एक्साइटेड जादोंमोन जेब्ला समा खाथियाव सफैयो बयबो गिनानैसो खारो पिकनिक जाया होननानै ग्रुपनिफ्राय लिभ जानानै थाङो दा खोथाया जाहैबाय वाट्सएपनि मासिगिरि जायबा वाट्सएप ग्रुपनि मासिगिरि पिकनिकनि बिथाङा जोबोद दुखु फोरमायदों जोंनि सेराव दिनैनि रादाबा एसेनोसै बमब्रमा वेल डान हैद साला गिलुंसो होथारबायलां निउसखौनो बे सुवाद दाउस्रि देलायनि थाखायनो जाबायब्रा दा बुलु अफिसनि सेंग्राफ्रा बे निउसखौ नुनानै मानिबानो जाबाय आरो बेनो आंनि गोदान बोसोरनि इसोरनिफ्राय लुगैनाय दे जेबो नङा नों बारा टेनसन खालामनांला दे टेनसन जाला न'आव थांनोसै सन्थला मोनजों एसे गाजा गोमजा मोसाहैनोसै ना मा होनो दे आरो बे हिन्जाव बडियाव थाबाय थानो गोसो गैलालां बोरैबा मोनथारबायलां गावखौनो अब्लाबो खोथाया सान्थि जायागौ माने नोंथाङा लाजुखि मयना जानानैनो थानांगोन नंगौ नामाब्रा औ नंगौ नोंथाङा लाजुखि मयना जानानैनो न'सिम थांदो बापरे बेफोरबायदिनो हिन्जावनि बडियाव थाबाय थानांगौबा मा जानांगौ जाखोब्रा जिजाय जाबाय थाथोंसैलै बे बमब्रमायाल' सिथाब थायाबानो जाबाय आरो गोदान बोसोरनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय लाब्रा नायगिरि बिथांमोननिसिम आरो नोंथांमोननि न'खरनिसिम हेपि निउ इयार आसा खालामो नोंथांमोननि जिउआव बे गोदान बोसोराव जोबोद मोजां रादाब लानानै फैगोन आरो बयनिबो जिउआव गोजोन खुसि लानानै फैगोन ओमफ्राय बोरो सन्थलायालाय अमा राजामोननि न'आव थांदों बे पिकनिकनि खोथाखौनो बुङाखै होमबा औ पिकनिकनि खोथाखौनो बुंदों मा बे बोसोरावबो पिकनिक जालायनोसै नामा औहाय माबा पिकनिक जायोनो आंखौ ओंखाम रान्दिनि खालामनो मोनाहाय बे बाराव आं हले मोसागोनसो आं ओंखाम ओंख्रि सङा दे जागोन दंफाव एबार मोसाबानो जाबाय नों मोसागोनथ' आरो हान्थु खेला मावग्लुंजोबलायनाय मोसागोन आं एबार दंफाव गोदान बोसोरनि गोदान रादाब दङ नामा नंखायखौ मा बुंनो गोदान बोसोरबाबो जेबो एक्साइटेड जाया आं बोसोराल'सो सोलायदों बोथोराल'सो सोलायदों सोलाय सोल' जाबाय थादों टाइम टेबोलफोरा नाथाय जिउआथ' बेनिखायनो मालाबा सानो खेबसेनो बुरैबासो हामसिगौ होननानै 70-80 बोसोरनि मा होमबा बे बैसोआ नोंना मोजां नङा दुमफाव बांद्राय मोजां नङाहाय मा इसेबां खस्थ' खामानि मावसेयावबो जेबो फिथाइ मोजां मोनाखै खस्थ'खौलाय सान हर मावगासिनो दङ गैया जेसेबां खस्थ' मावो एसेबांनो बांसिनसो दुखु मोनो माथो
बेबो नंगौहाय जेसेबांनो खस्थ' मावो बेसेबांनो बांसिनसो दुखु जानाङो माथो जेसेबांनो मोजाङै थायो एसेबांनो बांसिनसो मानसिफोरजों नारसिनजायो औथाय बेनो आरो गाज्रिसो बुंजाबावगोन सोरजोंबा बेनिखायनो बोसोर गोदान जाब्लाबो जेबो खुसि जाया आं बेनोथ' आरो गोदान बोसोर जादों होननानैलाय माखौथ' खुसि जानांगौब्रा बोसोरालाय जेब्लाबो फैबाय थांगोन नाथाय रंजानायाबो गाज्रि नङा जाया गोसो जादों रंजादों जेबो नङा दे खालि बयबो रंजानानै रावहाबो खहा जानाङा बेल' आरो बापावै मालाबानो सेलेब्रेट खालामबायलै माथो नोंसोरलाय मा खबर लाबोखो अमा राजानिफ्राय सन्थलाया खायदा बोराय बाहायनानै 10,000 लानानै फैबायना आयौ नंगौना नङासै बे अमा राजा खिबु सेरथेनिफ्राय अमा राजा जेसेबां खिबु सेरथे जाया मानो दिनैबा हले खिबुखौ सेरथेनानैबाबो लाना फैबायलां 10,000 बरियाहाय गावलाय पिकनिक जागोन ना जायानो 10,000 गोजोन फैसा होनानै पिकनिक जाया जाबाय नालाय बेखि अमा राजाया दे अब्लालाय पिकनिकनि एरेन्जखौ खालामदो बे बाराव आं हाथ'नाय नङालै नों सिन्था खालामनाङालै आं दंना थफेराम दं दे अब्लालाय नोंसोर सानैनि सायावनो बे बिबानखौ होबाय जेबो सिन्था खालामथारनाङा बे बाराव मोजाङैनो पिकनिक जाथारनांगौ जोंहा दे लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जिहेतु गोदान बोसोर बेनिखायनो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो हायासै आंबो एसे इन्जय खालामनो लुगैयो नङा होमबा स' लोगोफोर दिनैनि एपिसडखौ आं गोदान बोसोरबाबो बानायब्रबनानैबाबो नोंथांमोननि खाथियाव लाबोबाय हाखु दाखु फुङावनो बानायदों स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला गोदान बोसोरावबो अनसायदो 2020निफ्राय जेसेबांखिनि अनबोदों 2023आवबो बेनिफ्राय बांसिन अनगोन होननानै नोंथांमोननि सेराव आं गुरै आरज गाबहरबाय आरो मिजिंथिबाय दे गोसोब्रा गाज्रिब्लाबो दुखु दाहा दङब्लाबो दसे समनि थाखाय बयबो रंजादो मानो होनोब्ला जोंनि दुखुआव रावबो दुखु जाफाग्रा मानसि गैया न'खरनि अनगा खायसे न'खरनिफ्राबो नोंनि दुखुआव बाहागो लाफाया बेनिखायनो गाव हारसिंनो जेसेबांखिनि सुजुग मोनो बे सुजुगावनो रंजा बाजानो जुजिखा आरोना मानो होनोब्ला समा जोंनि सेम थाबाय थाया बेनिखायनो जेसेबांखिनि खुसिनि बोथोर मोनो सम मोनो बे सुजुगावनो डान्स मारिखा दे लोगोफोर बाय बाय आरो नैबे दुमफावनि अनगायैबो फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव जासिहरनाय थाबाय एन्ड हेपि निउ इयार एन्ड लाभ इउ अल